BPF মন ভাঙি গৈছে 17 বছৰ যি উদ্দেশ্যেৰে তেওঁলোকে দাদাগিৰিভাৱে আমাৰ বিটিআৰটো চলাই আছিলে BTCত প্ৰত্যেক মানে ঘণ্টাতে কিবা এটা নহয় কিবা এটা ঘটনা তেওঁলোকে কৰাইছিলে এটা জাতি আন এটাৰ জাতিৰ মুখত চাব নোৱাৰা হৈছিলে এজন ব্যক্তিৰ ঘৰত যাব নোৱাৰা হৈছিলে हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटिउब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा काम्पा बरगयारी सार आरो EM हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी सार बिसोर सानैनि गेजेराव दावहा आरो बे दावहाया मा बर'नि दावहा आरो गावजों गाव पलिटिकेलनि गेजेराव दावहा नांगासिनो आरो दान्थे बिदान्थे जालायगासिनो आरो सोर सासेया बेसेबां सैथो खामानि मावदों आरो सोर सासेया बेसेबां सैथो आरो गोजोनथावना बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो डिटेल्स आपडेट नुनो मोनगोन स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन फैबाय थानाय बिटिआर बा BTC इलेक्सननि थाखाय बिथांमोना जुजिगासिनो गावजों गाव बखिज्लायगासिनो दिनै काम्पा बरगयारी साराबो दिनै हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारखौ गोख्रों बाथ्राजों गोख्रों रावजों बुंथिनायखौ जों नुनो मोनगोन आरो लोगोसे EM रनजित बसुमतारी साराबो दिनै काम्पा बरगयारी सारनि सायाव मा बाथ्रा बुंखो काम्पा बरगयारीखौ मा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुनो मोनगोन दा बाथ्राया बेसे रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन बिसोर सानैजों गावजों गाव बखिस्लाय दिनै बर' हारिनि थाखाय जौगानाय खामानि मावोब्ला निस्सय जोंनि रायजो राजाफ्राबो गोजोनगोन दिनै बिसोर सानैया जाहाथे नांज्लायालासिनो खौसे जानानै जुदि पलिटिकेल गेलेयोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया जौगागोन बेखौ आं सानो स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना मा सानो बिनि बेलायाव नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दायो होगोन जोंहा EM रनजित बसुमतारी सारनि बिबुंथि स' EM बसुमतारी जाय हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा दिनै काम्पा बरगयारीखौ मा बुंदों स' नोंथांमोना बिनि क्लिपखौ नायनानै लाग्रो अब्ला आङो स्क्रिनाव होबाय এই পলিটিক্সটো তেওঁলোকে চলাই আছে মানে তেওঁলোকৰ যিমানখিনি BPF মন ভাঙি গৈছে 17 বছৰ যি উদ্দেশ্যেৰে তেওঁলোকে দাদাগিৰিভাৱে আমাৰ বিটিআৰটো চলাই আছিলে BTCত প্ৰত্যেক মানে ঘণ্টাতে কিবা এটা নহয় কিবা এটা ঘটনা তেওঁলোকে কৰাইছিলে এটা জাতি আন এটাৰ জাতিৰ মুখত চাব নোৱাৰা হৈছিলে এজন ব্যক্তিৰ ঘৰত যাব নোৱাৰা হৈছিলে সেইটো কালতে তেওঁলোকৰ সময়ত আছিলে কিন্তু আজি যে শান্তি কৰিছে সেইটো তেওঁলোকে সহ্য কৰিব পৰা নাই যাৰ ফলত মই স্পষ্টভাৱে ক'ব বিচাৰিছোঁ ময়ো অস্ত্ৰ ধৰিছিলোঁ জাতিৰ কাৰণে মাটিৰ কাৰণে আৰু মাৰ কাৰণে কিন্তু 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত আমাৰ যি থাৰ্ড বড়ো একৰ্ড ইয়াৰ দ্বাৰাই আমাৰ যিমানখিনি সমস্যা নিষ্পত্তি হ'ল अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो नुखाबाय दिनैहाय आरो बे समाव दिनैहाय हाग्रा बिफान EM रनजित बसुमतारी सारा दिनै काम्पा बरगयारी सारनि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो बिथांखौ मा रावजों सोंखारिखो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिबाय फिन जोंहा काम्पा बरगयारी सारा दिनै BJPआव थांनायनि सिगां बे बाथ्राखौ बुंदों दिनैहाय EM रनजित बसुमतारी सारनि सायाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय स' बिथांखौ हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी सारखौहाय स' बिथाङा मा रावजों सोंखारिखो स' नोंथांमोना नायनानै लाग्रो स' आङो काम्पा बरगयारी सारनि क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय नायग्रोनानै लादो বহু ধৰণৰ উন্নয়নৰ কাম কৰিব পৰিৱৰ্তন আনিব ৰাইজক বহু ধৰণৰ আশা দি পেলাই যেনেকৈ ভোট লৈ পেলাই আজি BTC চৰকাৰ গঠন কৰিছে তেখেতসকলৰ দ্বাৰা ৰাইজে BTC গঠন হোৱাৰ আগত এই অঞ্চলত আমি আজি দেখিবলৈ নাপালো ৰাস্তা ঘাটৰ কথা আপোনালোকে সকলোৱে জানে পৰিৱৰ্তনৰ ইণ্টাৰপ্ৰিটেশ্যন মিনিং তেখেতসকলে কি ক'বলৈ বিচাৰিছিল পৰিৱৰ্তন আমি BPF দলে অলৰেডি আনিছে BTC হৈছিল এই বয়সীয়াল দাদাসকলে গম পাব আমাৰ ভূটান বৰ্ডাৰৰ পৰা কোকৰাঝাৰলৈকে আহিবলৈ অকল এটা গাড়ীহে আছে अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो नुखाबाय दिनै काम्पा बरगयारी सार आरो EM रनजित बसुमतारी सारनि बिबुंथि स' थारैनो बिसोर सानैनि बाथ्राया बेसेबां सैथो स' नोंथांमोना बेखौ जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हासिगोन दा काम्पा बरगयारीया सोर सासेनि टपिकखौ नोंथांमोना सोर सासेनि टपिकखौ मोजां मोनदों आरो स' बेफोरनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय